गस्ला नायदों नै गोजां बोथोरनि गस्ला नै दादगारि बाजारावहाय फैदोंमोन एसे बेरायनो थाखायहाय दायो नायनो एसे भिर जाहांदोंसै माने बोथोरा एसे थान्दा जानायखाय माने गस्ला गुदुं ड्रेस गुदुंफोर लांनो फैना दोनबाय दामाथ' ओरैबायदि जोखाबाय मथा मथि लंपेन्ट गांसेयावहायनो माने 300 गाहाम 200 गाहाम ओमफ्राय जेकेटखौथ' माने मथा मथि 800 गाहाम होनलाय लाङो आरो बेबायदि ओमफ्राय फसायनाय बायदि बुस्थुखौ मोना बेफोरबायदि आरोखि लोगोफोर सोरबाफोर उनावहाय फैयोब्ला फैनानैहाय लांफैयोब्ला जोबोद खस्थ' मोनगोन लामायाबोथ' हादै गोजाजोबखा ओमफ्रायो ड्रेस गुदुंफ्राबो मथा मथि दाम गोसा बायजाया आरो गोजां बोथोरनि ड्रेसफोर लांनो फैजेन माबायानो मानसिफोर नायदों ड्रेस बायदों फैगासिनो दङ नायनाय लानो थाखाय नै जोंबो मेलमा नायगासिनो दं बेफोरखौ बायलादों गोजां बोथोरनि ड्रेसफोर नायलादों नै दादगारि बाजारावहाय बेरायनो माथो लानो सानदों नोंसोरलाय गस्ला सस्ला नायदों ना गोजां बोथोरनि नैबो दादगारि बाजारावहाय बेलाय नै गोजां बोथोरनि नागिरलादो मालाय गोजां बोथोराबो जाबाय नालाय नै नायनाय नै मालफ्रा माबायदि मास गानलायनांबाय आरोखि लामाथ' हान्थि गोजाखा बाथौ दुखाया गुबो हाबजाखायो दा मोजां दुगैनानै दा हादै बावथावनायखौ मोजां फैदो ओरैहाय लामानि थाखायनो फैनो बारहरोलै लोगोफोर ओमफ्राय दादगारिनि जे माने बाजारनि मा होनो बेसाद खुना बेफोरथ' दासान्दि माने दामफ्रानो बारायजोब्बाय बायजाया मथा मथि दा फैगा सोरबा फैनो गोसो जादोंब्ला दामफ्रा राजोबायलै लोगोफोर 200नि खमा गैखाले जेकेटफ्राथ' 800 गाहाम होननानै बुङो इलाम बेखौनो दामनोसै फैसाया लामाफ्राबोथ' गाज्रिखा नै जोबोद खस्थ'मोन दादगारि बाजाराव बेरायहैनानैहाय फैबाय नै बेलाय बिमा फिसा गायबो नै आनैमोना आब'नानै दादगारियाव थांदों मा लाबोखो आब' दादगारिनिफ्राय जेबो लाबोसै ओरैनो मा होनो मोननै मोनथामसो लाबोबाय